बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो नोंस्रा खान्दा न'खर परियालफोर गैया नामालै ख्रिस्टान न'खरनिफ्राय हिन्दु न'खराव लांनाय हिन्दु न'खरनिफ्राय ख्रिस्टान न'खराव लाबोनाय ना नोंसोर गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय आरोखि ना भिडिअआ जाहैबाय जोंना दाख्लि जोंहा बिश्वजित दैमारिनि बुंनायनि सायाव जोंहा सासे फंबाय दङ नैबे फंबायखौ नायनानै लानाय बे फंबाया बिश्वजित दैमारिनि सायाव मा बुंदों नोंथांमोननो आं देखायलांगोन नोंथांमोना नायलांबायल' था आरोखि ना ओमफ्राय जोंहा बर' फरायसा आफादनिफ्रायबो मोनसे खोथाखौ बुंनाय जादों आरोखि ना बिश्वजित दैमारिखौ दा आङो फारि फारि नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ सोरबा नुखाबायबो जानो हागौ आरोखि ना भिडिअखौ सोरबा नुवाखैबा बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आं देखायलांनि माने बुंनाया जाबाय माने बिश्वजित दैमारिया दाख्लि हिन्दु ख्रिस्टानखौ लानानै गोबां खोथा माने दुखुनांथाव खोथाखौ बुंदोंमोन आरोखि ना दा बे जाथायानो बे खोथायानो दिनैसिम माने जोबनो थाङाखै आरोखि ना दा बिनि सायावनो बिश्वजित दैमारिनि सायाव मा बुंदों बेखौ आं देखायलांगोन नोंथांमोना नायलांनानै बुजि आरोखि ना दा बै फंबाय नैबे फंबाय बुंनायनि सायाव आंबो बिराद सापर्ट दं आरोखि ना बिथाङा जे बुंदों बियो एकदम कारेक्ट बाथ्राखौ बुंदों आरोखि ना दा जोंहा बिश्वजित दैमारि सारा मा बुङामोन बिनि रिप्लाइखौ मा होदों नोंथांमोना आं देखायलांनि नैबे फंबायनि बुंनायखौ खोनासंग्रोदो ओमफ्राय सेकेन्डआवहाय नैबे बर' फरायसा आफादनिफ्राय मा बुंदों बेखौबो आं देखायलांगोन नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि आं देखायलांनि नायलांबानो जाबाय ख्रिस्टियानफोरा एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो इ कनसालटेन्सियाव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिसन बिथाङा सोर जाखो ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेल डिभाइड खालामो आन्दलन समावबो नों बिएलपिजों एनडिपिजों खम सिङावबो जुदि होलायबाय खिन्थु दाख्लैबावै बिश्वजित दैमारि जाय दाख्लैबावैसो तामुलपुरनिफ्राय एमएलए जानानै मन्थ्रिबो जाबाय नङा होमबा आसाम केबिनेटआव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बर' ख्रिस्टियानफोरा एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों होननाय जादों आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो बिनि कनसालटेन्सियाव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिसन बिथाङा सोर जाखो ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेल डिभाइड खालामखाबाय आन्दलन समावबो नों बिएलटिजों एनडिपिजों खम सैमावबा बायदि बुथारलायबाय थिग बिदिनो नोंहा नैबे बिएल आरो पलिटिक्सनि लैथोआवबो बिपिएफजों इउपिपिएलजों जिबायदि दाङाबाजि आरो थिग बिदिनो बेयावथ' हायासै नालाय बर'खौ जेनबाय आरो बिदिनो धर्मनि खेथ्रआव बेफोरबायदि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों नामा ना बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै बर' हारिखौ सोखावनो नागिरदों नामा आंनि सोंथिया बेसो आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आर्टिकेल 342 खौ नायोबा जेराव शेड्युल ट्राइबनि बिसय बुङो दै बेवहाय कुनु माइनरिटिसफोरा शेड्युल ट्राइबनि जि मोन्थाय बेयाव जेबो बन्सित जानांगौनि खोथायानो गैया बन्सित जानांगौआ शेड्युल कास्टआवसो दं शेड्युल कास्ट अर्डार मथे 1950आव फार्स्ट टाइम मोनसे हिन्दु होननाय धर्मखौल'सो इनक्लुड खालामदोंमोन शेड्युल कास्ट अर्डारावलै 1950आव बिनि उनाव सिखखौ 1956आव इनक्लुड खालामबाय बिनिफ्राय रिसेन्टलि 1990आवहाय नोंहा बुद्धिज्मखौबो इनक्लुड खालामबाय बिथांमोनासो माइनरिटि बा ख्रिस्टियान बा
मुस्लिमाव हाबोबा बा इस्लाम धर्म लायोबा बिथांमोनासो शेड्युल कास्टनि बेनिफिट्सनिफ्राय बन्सित जायो शेड्युल ट्राइबआव खिन्थु बेफोरबायदि जेबो खोथा गैया बेखायनो आं बिश्वजित दैदेमारि बिथांखौ बुंबावनो सानदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नों सोरनिबा एजेन्ट जानानैसो खामानिखौ मावदों नामा बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिया नासयबोखाबाय नाख्रेबबोखाबाय बेजों जुजिसो जों थै बावनानैसो बिटिसि मोनदों बिटिसि मोननानैसो जों जि उन्नति जानांगौ बेखौ जादों आरो बेयावबो बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खर'आव सोनानै हारिजों हारिनि गेजेरावनो धर्म लानानै माबाफोर दाङाबाजि सोरजिहोनो नागिरदों नामा बेखौसो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौ सोंलु खालामदों गुबुन हारिया जोंखौ जाख्रबसिगोन गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबसिगोन सेस खालामसिगोन बर' हारिखौ नै नोंस्रा खान्दा न'खर परियालफोर गैया नामालै ख्रिस्टान न'खरनिफ्राय हिन्दु न'खराव लांनाय हिन्दु न'खरनिफ्राय ख्रिस्टान न'खराव लाबोनाय ना नोंसोरो गुबुननि उदैनिफ्राय बर' बिमानि उदैनिफ्राय जन्म जायाखै नामा मोनसे हारियाव मोनसे जातियाव गुबुन गुबुन धोरोमनि इसोरखौ खुलुमग्रा मानसिबो थायो बेखौ नों मिन्थिया नामा बिश्वजित दैमारि जाम्बा आदुआ गासिबो जातिनि गेजेराव गासिबो हारिनि गेजेराव गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमग्रा धोरोमनि मानसिफोर थायो दाबो नों मिन्थिया बेखौ गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबसिगोन जोंखौ फोजोबस्रांसिगोन गादबनानै दोनसिगोन दे बर' रायजोनि फिसाफोर दे खौसे जादो होनना उन्दैनिफ्रायनो खोनाबोनाय लासिं सिं दासिमबो खौसे गैया खौसेखौथ' बाद हो गावदों गावनो दायो धोरोमखौ लानानै एना एनि मुगैलायनाय सैया खालामज्लायनाय नायनो बालायनाय गावदों गावसो जाबाय माथो दालाय गावदों गावसो बुथारलायसिगोन दायो गावदों गावसो मुगैलायसिगोन नों बिश्वजित दैमारि सासे बर' हारिनि दैदेनगिरि जानानै नों दासिमबो मिथिया नामा मोनसे जातियाव मोनसे हारियावहाय गुबुन गुबुन धोरोमनि इसोरखौ खुलुमग्रा मानसिबो थायो होननानै जातिया अरायबो सिगां थायो धोरोमा बेनि उनावसो फैयो जों गासैबो बर' बिमानि उदैनिफ्राय जोनोम जानाय बर'नि फिसा बर' बिमानि फिसा ना नोंसोरो गुबुननि उदैनिफ्राय बर' बिमानि उदैनिफ्राय जन्म जायाखै नामा जों बर' होननानै लिरबायबाथ' जों बर' बिमानि उदैनिफ्रायनो जन्म जानाय बर' बिमानि फिसा जातिया अरायबो सिगाङाव थायो धोरोमा उनावसो थायो आरो नों मा धोरोमखौ मोजां मोनो बेयाव नों थानो हायो खारन इण्डिया मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि रिलिजन राइट्स दङ बेवहाय नों बबे धोरोमखौ मोजां मोनो बेयाव थानो हायो बेखौ रावबो बादा होनो हाया आरो बे जातिजों लोब्बा गैया बियो जातियानोसै बियो जातिया अरायबो सिगांग्रो थायो मानोना जेसांखिनि हारि माहारिफोर दङना संसारावहाय बिसोरनि गेजेरावबो गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमग्रा धोरोमनि मानसिफोर थायो बिसोरथ' दावराव दावसि खालामलायाखै मुगैलायाखै नेवसिलायाखै बोखौला बोखौसि जायाखै नों जि इसोरखौ खुलुमो बेयावनो था मिलि जुलि माला संसार जागासिनो दङ जोंनियालाय मा बेसेबां बोसोर जों जुजिबोबाय दावहा नांबोबाय बर' हारि हिसाबै दायो बोखावनो नागिरदों माने गावनि गेजेरावनो मुगैलायनाय लाबोदों नेवसिलायनाय लाबोदों हिंसा लाबोदों नोंसोरबायदि लिडारफोर थानायनि थाखायनो बेफोरबायदिया जादों दायो बै साहा बागानियाफोरनो आहमफोरनो सुतिया मरान मट'फोरनो आहमफोरनो होदो एसटिखौ आरो जाय बर'ना गुबुन धोरोमखौ लाबाय ख्रिस्टान धोरोम लाबाय बिसोरखौ दानख'ना होदो एसटिनिफ्राय बैसोरखौ लादो नोंसोरो जमा थालायदो अनलायनानै मोजां खोनादों धोरोमा अरायबो उनाव थायोलै जातिया अरायबो सिगांग्रो थायो जातिनि उनावसो धोरोमा फैयो सासे लिडार जानानै नोंनि खुगानिफ्राय बेसांखिनि खुराङा ओंखारनाङामोन नों सासे जाम्बा आखुनि बायदिसो खोथाफोरखौ बुंबाय माथो गासैबो हारियाव गासैबो जातियाव बिसोरनि गेजेराव गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमग्रा धोरोमनि मानसि थायो बेखिनि खुरांखौ नोङो मिन्थियासै नामा दासिमबो नोंहा बेयाव नलेज गैया नामा बेसांखिनि खुराङा गुबुन हारिया जोंखौ जाख्रबसिगोन गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबसिगोन सेस खालामसिगोन बर' हारिखौ नै गुबुन हारिया खालामा जों गावदोंनो जालायगोन जोबस्रांलांगोन मोनसे टाइमाव गुबुन हारिखौसो दाय होबाय थायोमोन जोंनि बर' हारिखौ सिलिंखार बिलिंखार खालामजोबसिगोन फोजोबस्रांसिगोन होनना बै दैमालुनि सावा जोबाखै बर'नाव साव मोननानै दङ बर'आ उन्दैनिफ्रायनो खोनाबोनाय जोङो बेफोर सल'फोरखौ बेफोर जारिमिनखौ दासिमबो खौसे जानो रोङा नालाय बर'फोरा उन्दैनिफ्रायनो खोनासंबोनाय जोङो दाथ' खौसे जानायनि बादखौनो हो गावस्रा बावसिगोनसो बर'फोरा दायो सिं नोंस्रा खान्दा न'खर परियालफोर गैया नामालै खान्दान न'खर परियालफोर गैया जोंफ्राथ' माथो मेरला दङ माथो ख्रिस्टान न'खरनिफ्राय हिन्दु न'खराव लांनाय हिन्दु न'खरनिफ्राय ख्रिस्टान न'खराव लाबोनाय नोंस्रा गैया खोमालै खान्दानफोरानो बेनिखायनो बुजिलाया जों गासैबो बर' बिमानि उदैनिफ्राय ओंखारनाय जों गासैबो बर' बिमानि फिसा
धोरोमा उनावसो फैयो धोरोमखौ मालाबाबो हारि आरो जाथिनि सिगाङाव लाबोनो नाङा मानोना जेसांखिनि बे बुहुमाव संसाराव जाति हारिफोर दङ ना बिसोर जाति हारिफोरनि गेजेरावबो गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दङ गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमग्रा सिबिग्रा मानसिफोर दङ नों सासे लिडार जानानै बिश्वजित दैमारि बेबायदि बुंनो समायामोन नोंनि थाखायनो दायो एसेबां एना एनि गावजों गाव मुगैलायदों गाज्रि गाज्रि बुंलायदों नायनो बालायदों हिंसा हिंसि जालायदों बर'जों बर'नो बुथारलायनानै मुगैलायनानै बेबायदिनो जोबलांसिगोन बर'फोरा नोंसोरनि लामा दफायाव थांलाय फैलाय लामायावहाय बाजारफोराव हाथायफोराव थांब्ला नोंसोरो हिन्दु ख्रिस्टियान ब्रह्म बाथौ रायज्लायलाया नोंसोरो रायज्लायना रायज्लाया बर'नि सासे लिडार जानानै मोनसे जातियाव मोनसे हारियावहाय गासैबो गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर थायो होननानै नों दासिमबो मिथिया दा आङो बेखौल' बुंबावगोन आरोखि ना लोगोफोर माने सरकारा जोंनि बर'फोरनि सायाव नोजोर होबाय बा जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि सायाव नोजोर होबाय आरोखि दै लोगोफोर नोंथांमोनाबो सांग्रां जानाया मोजां दा बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ माने बर' हारिखौ गावस्रा होनो डाइरेक्ट हाया बिनि थाखायनो बिसोरो पलिटिक्स गेलेदों धोरोमखौ लानानै रायजोफोर नोंथांमोनाबो सांग्रां जा जोङो गावजों गाव बोराबलायनो नाङा नांलायलायनो नाङा आरोखि ना दा आं बेखौसो खावलायगोन दा सरकारा ओरैबायदि जाहैबाय आरोखि ना जोंनि बड'लेण्ड एबा बिटिसिखौ आसामा बोरै दखल खालामगोन नैबे पलिसियावसो थांगासिनो दं रायजोफोर बिनि थाखायनो जोङो सरकारनि सासे मानसिया माबा मोनसे बुंदोंबाबो जों बेखौ लानानै गावजों गाव पाब्लिकजों पाब्लिक दुखु मोनलायनो नाङा मानो होननानै बुङोबा सिनायखाबाय बिश्वजित दैमारिया सोरजों दङ ना सोरजों दङ मिथिखाबाय दा बिजेपिजों थांनानै दङयो बयबो मिथिगौ आं बुंनांलाया आरोखि ना दा बिजेपिजों थांनाय माने आरएसएस नंगौना नङा लोगोफोर रायजोफोर दा बिजेपिजों थांनाय माने आरएसएस हेमन्त बिश्व शर्मा सार बिसोरो गासैबो माने जोंनि ख्रिस्टान समाजखौ नासयनायनि माबा मोनसे पलिसिजोंल' बिसोर खारो आरोखि ना दा बिनि थाखायनो डाइरेक्टलि जोंखौहाय बुंनो हायाखै दा बिनि थाखायनो बे पलिसिखौ लानानै माब्रैबा जोंनि बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ माने थुख्रा थुख्रा खालामनानै जोंनिफ्राय खौसेथिखौ बोखारनानै लोरबां खालामनानै माब्रैबा बिटिसिखौ दखल खालामनो हागोन नैबे पलिसिजोंसो खारगासिनो दङ पलिटिक्स गेलेदों बेखौ आं सानो आरोखि ना बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजाफोर जोङो खौसे जा जोङो गावजों गाव अनलायनांगौ आरोखि ना सोरबा सासे लिडारा जोंनि बर'नि थाखाय खामानि मोजां मावगोन बेखौ दासान दिनैनि बे समस्याया खालि ख्रिस्टानफोरनि थाखायल' नङा रायजोफोर बियो गासिबो जोंनि बर' माहारिनि थाखाय बियो गासिबो जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय गासिबो प्रब्लेम दिनैहाय बिसोरो हिन्दु ख्रिस्टान होनदों ख्रिस्टानखौ बोख्लायगोन दस्रा माबा खालामगोन ओमफ्राय नेक्स्टआव जोंनि बर' हारिनि सायावनो संखिया नायनानै बिसोरो माबा मोनसे पलिसि लाबावगोन आरोखि दा माब्रैबा जोंनि बर' हारिखौ गावस्रा होनानै जोंनि ट्राइबेल माहारिखौ गावस्रा होनानै गावसोर माब्रैबा कब्जा खालामनो हागोन नैबे पलिसिजोंसो थांदों बायदि आं मोनगासिनो दङ बिनि थाखायनो रायजोफोर जोङो सांग्रां जा आरोखि ना जों बयबो हिन्दुबाबो ख्रिस्टानबाबो जों बयबो बर' बिमानि फिसा बिनि थाखायनो जों गावजों गाव नांलायनो नाङा दावराव दावसि खालामलायनो नाङा आरोखि ना जों एकमात्र थानांगौ बर' हिसाबै जों खौसेयै थानांगौ आरोखि ना सोरबा सासे लिडारनि बुंनायजों जों नों ख्रिस्टान आं हिन्दु बेबायदि बुंलायनाङा जों बयबो बर' बिमानि फिसा दा आङो बारा गोलाव बुंला लोगोफोर दै नोंथांमोना बुजिदो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरोखि ना जोंनि गेजेराव बेबायदिया जानो नाङा सोरबा सासे लिडारा बुंथों जोंहा बेवहाय खर' सानांगौ गैया एकमात्र जों थानांगौ बर' हिसाबै खौसे जानांगौ आरोखि ना दा आं बेखौसो बुंगोन आरोखि लास्टबारावहाय आरोखि ना जोंनि बिश्वजित दैमारि नङाबा जों बेखौ हिन्दु ख्रिस्टान ज' बिनि जेबो डिफारेन्स गैया जोङो बर' हिसाबै भट होनानै बेखौहाय सानसे जोंनि बर'नि थाखायनो खामानि मावगोन मोजां खामानि मावनानै लाबोगोन बेबायदि सिमां लानानै आसा लानानै जोङो बिश्वजित दैमारिखौहाय माने भट होनानै बेखौनो EM खालामबाय MLA खालामबाय दा मन्त्रि जाहैबाय ना रायजोफोर नंगौना नङा मन्त्रि जाहैबाय मावोबा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां बिराद मोजां खामानि मावनो हायोमोन दा बे खामानिखौ मावनो नागारै बेयो माबा मोनसे गावनि हारिनि गेजेरावनो गावस्रा गावस्रि ना ट्राइबेलखौ बोखावनाय बर'खौ बोखावनाय ख्रिस्टान हिन्दु डिफारेन्स खालामनाय नैबे माबाजोंसो खामानिखौ मावगासिनो दं आरोखि ना बिनि थाखायनो जोङो सिनायनानै लानाया मोजां लोगोफोर सोरबायदि लिडारा
जोंनि बर'नि खामानिखौ मावगोन जों बेखौ सिनायनानै लानाया मोजां आरो खोथाफोरखौबो बासिना लानाया मोजां आरोखि ना। दा बिनि थाखायनो आं बुङो माने जोंनि लिडारफोरनि माखासे खोथाफोरखौ लानानै जों गावजों गाव दानांलाय बोराबलायनो नाङा आरोखि ना। आं दा बेखौल' खावलायगोन जेखि जाया जों बर' हिसाबै खौसे थानांगौ मिलायलायनानै थानांगौ आरोखि ना। जों बयबो हिन्दुबाबो खृष्टानबाबो बर'नि फिसा आरोखि दै। दा आं बिनि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन। थेंक इउ बाय बाय।